जिद'थि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि एनुवेल कनफारेन्स दिनै बेयाव खुंजादों। बे बिथिङाव दिनै रायजो राजानि जि बाहागो लानाय बेखौ लानानै जथेस्थ' गोजोननाय मोनदों आरो रायजो राजाया दुलाराय बर' फरायसा आफादनि जि अननाय जि जोथोन आरो जि हेफाजाब मदद होबोबाय मेल मिटिं खुंनायनिफ्राय लानानै सोमावसारनायनिफ्राय लानानै गासैबो दिगाव रायजो राजाया गावनि आफाद हारिनि आफाद आरो न'खरनि आफाद होननानै जेरैबायदि बेंबोबाय जोथोन लाबोबाय बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै साक्सेसफुलि 53 इयार्सआव आगान होदों आरो बे आफादा हारिखौ सिबिनायनि अनगायै जेबो हाबा मावाखै। रिलेन्टलेस सेल्फलेस भलुन्टारिलि माहारि जौगानायनि थाखाय गेरेमसा हारि दानायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावबोदों। BAC सुक्तिनि उनाव BTC सुक्ति आरो BTR सुक्तिसिम थांनाय 35 बोसोरनि जि बर' हारिनि जारिमिनारि जि मोनसे संग्राम हाथियार लानानै संग्राम खालामनायानो होन बा नोङो गणतान्त्रिक संग्राम खालामनायानो होन बे गासैबो संग्रामनि डाइरेक्ट इनडाइरेक्ट दुलाराय बर' फरायसा आफादा थोंजोङै आरो खेंसालियै बाहागो लाबोदों आरो जोङो साखि जाबोदों। दा बेखायनो आं सानो जे दुलाराय बर' माहारिया दुलाराय बर' फरायसा आफाद बे फसंथानखौ फोथांना लाखिनांगोन आरो बेनि गेजेरजों बर' हारिनि जौगानायनि थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दि ग्रेट प्लान जि मोनसे मास्टार प्लान होनानै गालांदों गेरेमसा हारि दानायनि बे गासैबो हाबाफारिफोरखौ सोलोंथाइ रांखान्थि राजखान्थि समाज बेबस्था आरो जोंनि हारिनि गासैबो बिथिंखौ जौगाहोनो थाखाय जिफोर प्लेनिं आरो पलिसि होनानै गालांबाय बे गासैबो बिथिंखौ मावनांगोन। जोंनि हारिनि एसपिरेसन आरो जि थांना थानायनि सिमां बे मालाबाबो जोबनानै थांनाय नङा, बन्द' जानाय नङा। मोनसे स्टेजाव सफैनायनि उनाव एनादार स्टेजाव थांनो थाखाय गोदान एजेन्डा निउ पलिसि जोङो लानांगोन। दा बेखायनो दिनै BTR सुक्तिनि उनाव जि मोनसे स्टेज सफैबाय बे आन्दलना दिनै जोबथ'बाय। एनादार जोङो इन्टारनेल जि रेभुलेसन खालामनांगौ दङ जोंनि हारि दानायनि थाखाय समाजखौ गोग्गोम खालामनायनि थाखाय सोलोंथाइनि रांखान्थिनि दिगाव आरो बर' हारिनि गासैबो जिउ खुंनायाव जि माखासे बेबस्था जोङो थिग खालामनो गोनां दङ बे गासैबो दिगखौ जोङो थिग खालामनांगोन। दा बेखायनो जोंनि जिखिनि हमवार्क बे कन्टिनिउवासलि थागोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबाया दिनै आन्दलन जोब्बाय बर' फरायसा आफादनि खामानिया जोब्बाय बेबायदि नङा। 100था खामानिनि गेजेराव माने बड'लेण्ड दाबिया मोनसे दाबिमोन, मोनसे जोंनि एजेन्डामोन। 99 जोंनि एजेन्डाया दिनै पेन्डिं जानानै दङ। बे हाबाफारिफोरखौ जों मावनांगोन आरो दिनै बड'लेण्ड सोमावसारनायनि समाव बड'फाया जि 92 चार्टार डिमान्ड खालामदोंमोन 92नि गेजेराव सिंगोल एजेन्डाया वान एजेन्डानि गेजेराव दङमोन बर'नि राजखान्थियारि अधिकार बा बड'लेण्ड सोमावसारनाय। आनादार जिखिनि 91 दाबिफोर दङमोन बे बर' हारिखौ जौगाहोनायनि थाखाय बे दाबिफोरा दङमोन। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे हाबा बे खामानिया दिनैबो जोबाखै, दिनै बांसिनदोंसो। BTR गोरोबथाया जे बोसोरसे जालांबाय, मैया अमित शाहबो क'क्राझाराव फैनानै माखासे बिबुंथिफोर लाखिबाय, बे बेलायाव सारा माने मिरु एबसुनिफ्राय माबायदि बे बेसेबां गोजोननाय दङ? ना BTR गोरोबथाखौ नि समाव भारतनि हम मिनिस्टार अमित शाह बिथाङा दङमोन। NDA नि सरकारावनो मोननै गोरोबथा जाबाय, BTC गोरोबथा आरो BTR गोरोबथा। आरो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि आरो हम मिनिस्टार अमित शाहनि नेतृत्वआव आसाम सरकारनि सर्बानन्द सन'वाल चिफ मिनिस्टार आरो doctor Himanta Biswa Sarma finance minister बिथांमोननि नेतृत्वआव एबसु आरो NDB नि मोनब्रै हान्जा UBPO बे गासैबो मोनसे टिम जानानै दिनै बे गोरोबथाखौ मोजाङै खालामनो हाबाय। गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाया दिनै टाइम बाउन्ड स्पिडि मेनाराव इमप्लिमेन्ट जादों। 26 तारिखआव गुवाहाटीयाव अमित शाहखौ लोगो हमदों आरो बिथाङा बुंदों जे BTRआ भारत सरकारनि बा बर्तमान सरकारनि प्रायरिटि एजेन्डा। दा बेखायनो नरेन्द्र मदिया 2020नि 7 फेब्रुवारियाव फैबाय, बिनि उनाव दिनै अमित शाहया मैया फैबाय आरो BTR एकर्डनि जिखिनि दफा दङ टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय बिथाङा जिखिनि खोथा होलांदों निउ बड'लेण्ड दानायनि जि बे ओनसोलखौ लानानै निउ इन्डिया जेरै आरो निउ बड'लेण्ड जि कनसेप्ट बे ओनसोलनि हारि हारिसाफोर जौगाखांनायजों लोगोसे बर' हारिनि गासैबो रोखोमनि जि अस्तित्व थामोनथा सिनायथिखौ जौगाहोनायनि थाखाय जिखिनि खोथा होलांदों जोंनि थाखाय गोग्गाथाव गोजोनथाव आरो फैबाय थानाय समाव बे गासैबो। बाथ्राफोरखौ केपिटेलाइज खालामनानै बर' हारि थांना थानायनि थाखाय बर' हारिखौ दानायनि थाखाय जों हाबा मावलांगोन। गोजोन्थों। फैबाय थानाय आसाम बिधान सभा बिसायख'थियाव माबा एबसुआ माने इउपिपिएलखौ थोंजों मदद एबसुनि आखायाव बिसायख'थिनि दा जेबो एजेन्डा गैथ'वा। 29, 30, 31आव गहपुराव जोंहा जोंनि एनुवेल कनफारेन्सा जागोन। बे डेलिगेट हाउसाव जों रायलायगोन। जिहेथु एबसुआ फरायसा आफाद, माहारिनि आफाद, जोङो नन पलिटिकेल पार्टि। एबसुआ माखासे समाव बर' हारिनि पलिटिकेल क्राइसिसखौ लानानै इलेक्सनाव बाहागो लादों। 91आवनो जा, 96, 2001 आरो नै देग्लाय 2020 सनाव। दा 2021नि एसेमब्लि इलेक्सनाव जोङो बाहागो लागोन ना लाया बे डेलिगेट हाउसा जोंनि वेल वेजारा जोंनि गासैबो इन्टेलेक्सुयेल सामा बिनि सायाव मतामत होगोन। आरो बे बाथ्रायाबो थार जे बिटिआर सरकारखौ जोङो एलायन्सनि मोनसे सरकार मोनबाय। जोङो जेखौ मिजिं थिदोंमोन बे 100% दिनै जोङो जाफुंहोनो हायाखै। खारन जोङो सिंगोल मेजरिटि लानानै सरकार दानायनि बाथ्राखौ जोङो सानदोंमोन बा खावलायदोंमोन। नाथाय दिनै एलायन्सनि मोनसे सरकार मोनदों आरो बे सरकारा दिनै कमन एजेन्डा लानानै खामानि मावगासिनो दङ। दा एकर्डनि दफाफोरखौ जुदि दिल्लीयाव बा दिसपुराव थानानै मावनांगोनब्ला जोंनो MLA नांगोन। दा बे बिथिङाव जिहेथु बे एकर्डनि पार्ट एन्ड पार्सेल दुलाराय बर' फरायसा आफादा, दा बेखायनो फैबाय थानाय बिधान सभायाव जोंनि रला मा जागोन बेखौ उननि समाव जोङो डिसकास खालामनायनि गेजेरजों रायजो राजानो जों स्पस्त खालायगोन आरो बे बिथिङाव रायजो राजाया जोंनो राइट डाइरेक्सनाव सुबुरुनखौ होगोन होननानै जों मिजिंथियो।